जोंनि सायावहाय बर' हारिनि सायावहाय गिबियावनो बिदुनायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि चेनेलनिफ्राय फिनखौ बरायना लाबाय। जोंहा गोबाव समनि उनाव दिनै बनसु आफादा जोनोम मोनबाय। बे बनसु आफादनि आफादगिरिया आसाम डिभाइड 50-50 बड'लेण्डनि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना गावसोरनो खोनासंलांबानो जाबाय। थुदो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखौ लोब्बा लानानै दिनैहाय जोंनि रिसेपसन कमिटिखौ अफिसियेलि बेखेवनाय जाबाय। गिबियै बनसुनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे आरो नैबे लाइ खुन्थियाखौबो गायसननाय जाबाय। आसा खालामदों फैबाय थानाय समाव दि फार्स्ट ट्राइबल पिपल्स कनक्लेव आरो थर्ड एनुअल कनफारेन्स बनसुनि बेवहाय बयबो रायजो राजा बिथांमोना फैनानै जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि जि थांखि जि फोरमायनाय आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि जि मावनायखौ मोजां मोननानै जे जोंनि गेदेमा जोंनि मानगोनां मेघालयनि चिफ मिनिस्टार जाय बिथाङा गाहाय आलासि हिसाबै जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन आरो बिथांनि जि जोंनि सायावहाय बर' हारिनि सायावहाय जि आलादा रायजो मोननो थाखाय जि मदद हेफाजाब होगोन बे बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय बिथांमोना फैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावनो जोंनि मानगोनां त्रिपुरानि राजा प्रदुत बिक्रम देब बर्मा बिथाङाबो आलासि हिसाबै नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बिल प्रदेश बिग्रानि जे MP राजकुमार राउत बिथाङाबो जे जोंनि बर'फोरनि आलादा रायजो बिनायखौ जे सापर्ट दङ दा बिथांमोनहाबो बिल प्रदेश बिदों गतिके बिथांमोनहाबो सापर्ट खालामनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन। आरो बेजों लोगोसे दे जोंहा दिनै भारतआवहाय फिसा फिसा रायजो बिग्रानि आफादगिरि जोंनि मानिस तामां बिथां जाय JNU प्रफेसन जे बिथांमोनहाबो गुरखालायनो बिदों बे बिथाङा जे स्मलार नेशनेल फेडारेशन अफ निउ स्टेट्सनि जि आफादगिरि बे बिथाङा जोंखौहाय थांनाय समावहाय हांख्रायदों आरो बे आफादावहाय जे जइन जानानै जे जोङो फर्मेलि एखेलगैयैनो फिसा फिसा आलादा रायजो बिग्रा सारा भारतनिया खौसेयै सोमावसारनांगौ होननानै जोंनि सायावहाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों। दे बिथाङाबो बे हाबाफारियाव फैनानै जे जोंनि बड'लेण्ड रायजोनि आलादा रायजो बिनायनि सायाव बिथांमोनहाबो मदद होफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै फिसा फिसा रायजो बिग्रानि स्टुडेन्टस दैदेनगिरि जेरै मिथिला आलादा रायजो बिनायनि स्टुडेन्टस लिडार्सफोर विदर्भा प्रदेश बिग्रानि स्टुडेन्ट लिडार्सफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो बेजों लोगोसे जोंनि नर्थ इस्टनि जिहेतु ट्राइबल स्टुडेन्टस लिडार्स बिथांमोन जेरै मेघालयानि खासि गार' आरो अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि जोंनि आसामनि ट्राइबल स्टुडेन्टस लिडार्सफोर सोरबा जोंना टिवा मिसिं बिथांमोन राभा गोबां जोंनि कार्बि नङा होमबा बिथांमोनाबो जोंनि हाबाफारियाव बाहागो लागोन। आरो जोंनि बनसुनि जे जोंनि सिमां दं आलादा रायजो सोरजिनायनि बेयावहाय बिथांमोना मैखोम भाबै बाहागो लाफैगोन।